Sona माला हाबा जागोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो प्रिति नार्जारी आगै हाबा जाबा नों न'आव फिसायखौ लाना थांगोन ना फिसायनि न' इउजार JU आब' गुमैया बहानि जानो मावो आगै खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमहरबाय ओमफ्राय बयखौबो गोजोन बेलासि दिनै नै आङो आंनि गायनाय फुल बिफां माने बिबार खाथियाव जिरायनानै नोंथांमोननो आं जे कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होनो होन्दोंमोन ना ओमफ्राय बेखौनो आं दिनै नोंथांमोननि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो जिरायबाय माने आंनि नै बिबार बिफां खाथियाव ओमफ्राय दायो होमबा लोगोफोर कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं बयनिखौबो मोनसे मोनसे नायनानै होसिगोन आरो दायो नै आं नायसै नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्राय मोजां मोजां कमेन्ट्सफोर हर बेबायदिनो आङो नोंथांमोननो कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होबाय थागोन भिडिअनि गेजेरजों दायो होमबा कमेन्ट्सखौ फरायसै दे लोगोफोर नै सानाबो मोनाबावसैसो स्टार्ट खालामसै लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होदे चलो फार्स्टआवनो दङ पकिलारापन बसुमतारी किउट टिडि होनना बुंदों थेंक इउ सो माच आगै पकिलारापन बसुमतारीनिसिम ओमफ्रायो सेकेन्डआव लिरदों हायना बर'आ लिरदों आब' देमसि माने मा बानायो बेजों मा जायो बे प्लिज खोन्था आब' होनदों हायना बर'आ आगै देमसिखौ बिफां गोरलै टाइमाव ओंख्रि जायो आरो नाफोरजों संनानै ओमफ्रायो देरनानै माने बिनि बेगरखौ पापर बानायो होननाय खोनादों आगै ओमफ्राय आंबो मोजाङै मिन्थियोबा आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन ओमफ्राय नेक्स्टआव लिरदों देलायस्रि बसुमतारीया लिरदों मानो जाबाबो बुंनो रोङा होननाया खोन्थागोन होननाया खोन्थायाखै आब' खोन्थादो आब' दे होनदों आगैया आगै जाबाबो बुंनो रोङिया जाहैबाय ओंखाम रुनाय जायो नालायथो ओंखाम रुनाय जाबा एसेबाबो देहाया हालखा जायो बे मार गारनाय जायोना बेनिखायनो माने बुरजाबो जानो हाया एसेल' जानो हायो बेनिखायनो नङाबाथ' ओंखामखौ जा बुरजा जायो आङो ओमफ्राय दायो रुनाय जानानै एसेयानो उदै बुङो बेनो ओमफ्राय बारा फुङा आगै ओमफ्राय जसमिन नार्जारिया लिरदों हाय जसमिन नार्जारी ओमफ्राय सौरभ चौधुरी हेलौ ओमफ्राय रबिना नार्जारी सिस्टार मा जायगानि आरो न'खराव साबेसे दङ आरो फरायोना फरायला सिस्टार जबिना नार्जारी जोंहा आङो क'क्राझारनि ओमफ्राय न'खराव जोंहा आइजों आंजोंल' दायो आङो लेखा फरायला लाइमोन नार्जारी मा गान्दा गागेब बुजियासै आं आब' सिनायाखै दिनैसो नुबाय गान्दा गागेबा ना आगै ओमफ्राय बेहा खर'आव सु थायो ओमफ्रायो ना ओमफ्राय गान्दा गागेबाव सु थायो ओमफ्राय बेना खुगाया गुवार आरो माने गुवार जायो बेना ओमफ्राय हन्डार' अफिसियेला लिरदों आब' नोंनि फेभरेट ओंख्रिया मा आरो नोंनि एजआ बेसे आब' सना आंनि फेभरेट ओंख्रिया अमा बेदर आगै ओमफ्रायो आंनि एजआ 25नि बारबाय सिकान्दार बर'आ लिरदों ओंखाम जाबाय थानाय समाव दै लोङा नामा नोङो बिनानाव सना ओंखाम जाबाय थानाय समाव आङो दैखौ जानायनि सिगांनो लोंग्रोखायो ओमफ्राय जाखांनानै माने जाबाय थानाय समाव दैखौ लोङा आरो इउजारा लिरदों आगै नोंसा आइखौ जयै जानाय भिडिअ लाबोलाय जागोन दे आगै मालाबा लाबोगोन अनिमा नार्जारी आं नोंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो नायबोदों आब' थेंक इउ सो माच आगै अनिमा नार्जारी ओमफ्राय राधा ब्रह्म आब'आ बेसेबां फरायनाय आरो बहा फरायनाय आरो बयफ्रेन्ड दङना गैया आगै राधा ब्रह्म आङो एसे आंनि आन्थाल' फरायदों आगै ओमफ्रायो आङो क'क्राझारनि ओमफ्रायो बयफ्रेन्ड दङना गैयाखौ मालाबा खोन्थासिगोन दे आगै इउजार एसकेआ लिरदों आब' नों दै लोङालासिनो जायो ओमफ्राय नांखाया नामा नोंनाव ओंखामा होनदों दै लोङालासिनो ओंखाम जाया नङा बिदि नङा आगै दै लोङैनि सिगांनो ओंखाम जायैनि सिगांनो दैखौ लोंग्रोखायो ओमफ्राय ओंखाम जानाय टाइमाव दैखौ लोंला आगै उनाव दसे थानानैसो लोङो जाखांनानै मावसोम बसुमतारी बयफ्रेन्ड दङना गैया मालाबा खिन्थासिगोन दे बिनि बादै सम्फा दैमारि आब' नोंना बयफ्रेन्ड दङना गैया मालाबा खोन्थागोन आगै सरि अरन ब्रह्म मा गान्दा गागेब आं बुजियासै सना नाफाम देनायखौ आंबो जानो जि गोथाव मोनथारो गान्दा गागेबा नासो ओमफ्राय बेहा खर'आव सु थायो ओमफ्राय बेना खुगाया गुवार नाफाम देनाया गोथाव जायो जौगा औवारि एम्बुलद बायदिसो नुदों ओमफ्राय एम्बुलद नङा नासो आर्निका मा गान्दा गागेब बेलाय आब' सना गान्दा गागेब ना आगै खर'आव सु गोनाङा बे आर्निका नुफेराखैमोन आब' भिडिअआवसो नुबाय आगै माने ना बारा माने एभेलेबल नंखाया बियो मालाबाल' माफा मानै नुलाबायो दैमालु दैमारि संनाय खावनाय मावनाय दांनाय जेरावबो आखा फाखाथार आंनि आन्थाल' बांद्रायबो रोंजोबा लड' 554आ लिरदों नोंसोरा मा गामि आब' जोंना मख्रापारा इउजार JU ना नङादां बियो होननानै बुंदों नासो ओमफ्राय गान्दा गागेब ना इउजार JU बहा मोननाय बे नाखौ आं नुफेराखैमोन बे नाखौ आयाबो बाजारनिफ्रायसो बायनानै लाबोदों
थारुन बसुमतारी आब' सना मा एसे गोथाव गोथाव जायो नोङो आब' सना माला हाबा जागोन नों आरो बेसे यारसिम थाबावगोन नोङो देन्जार सोंबाय आगैया आगै ओंख्रियाथ' आं गोथाव गोथाव जाखायो ओमफ्रायो आङो हाबानि बादै माने सानथ'वाखै आगै सरि महिमा ब्रह्म नों गोथाव जाखायोलै आब' थावबाबो थावाबाबो गोथावखा बरिया जाखायोना आगै आङो याम्मि याम्मि रिंकु बसुमतारी मासि गोथाव जायो नों आब' सना खदै गलायो आं नोंनि भिडिअ नायबाथाय गोथाव जायोना ओमफ्राय गावस्राबो लुगैलायो ओमफ्राय भिडिअखौ अनसायनायनि थाखाय थेंक इउ स' माच रिंकि बसुमतारी डेभिड बर' आब' दाबो नोंसिनिखै गान्दा गागेबना मोनसोयो नामा आगै बियो बाजाराव बायनानै लाबोनायसो प्रिति नार्जारी आब' माइनाव नोंस्रा न'खराव साबेसे दङ प्लिज आब' रिप्लाइ हर प्रिति नार्जारी आगै जोंहा न'खराव आइजों आंजोंल' राजु ब्रह्म आब' गुमैया बहानि मालाबा खिथासिगोन दे आगै मरमि दैमारि सिस्टार मा साख्रि मावो आं ओरैनो फिसा पार्ट टाइम जबसो मावो सिस्टार बनिता दैमारि आब'आ मा समनिफ्राय रादाब फरायनाय खामानिखौ मावनाय आगै आङो बोसोरसेनि बारबाय आगै प्रबित ब्रह्मआ लिरदों आं नोंखौ मोनबा हाबा लागौमोन आयो गासिबा मोजां मोनथारो आंखौ मनिता बर' आब' सना नों मा जब मावो आङो फिसानो आंनि देलायनो आन्थाल' फिसानो मावो आगै इउजार GY4 लिरदों मा जायगा आब' नोंनि न'आ माहाय आङो क'क्राझारनि आगै गिथु बर' नाइस नोंनि आंनिखौबो सापर्ट खालामना होदो लोगो जागोन दे गिथु बर' बयबो गिथु बर'निखौबो नायदो भिडिअखौ बाबुल बाबु आब' नों बहानि आरो हाबा जाबा नों न'आव फिसायखौ लाना थांगोन ना फिसायनि न'आव थांगोन प्लिज रिप्लाइ बाबुल बाबुआ माबायदि डेन्जार कमेन्ट्स लिरबाय ओमफ्राय आगैया आगै आं बिनि बादै दाबो सानथ'वाखै एसे उनाव साननानै फोरमायलायसिगोन इउजार एन्ड किउब 3 लिरदों नों मानो रिप्लाइ होआ प्लिज रिप्लाइ हो आं जा मोजां मोनो नोंनि ब्लग नायनो जा गोथाव जाखायो ना आंबो जा जानो लुबैयो थेंक इउ स' माच इउजार ओमफ्राय आङो इउजार एन्ट्रि थेंक इउ स' माच ओमफ्रायो आङो रिप्लाइखौ होयो नै दिनै होबाय दिनै नायबाय नालाय नोंथांमोननिखौ दिनै होबाय ओमफ्राय होलांबाय थागोन दे एबारनिफ्राय माने गोसोखौ दुखु मोननो नांला बयनिबो रिप्लाइखौ होनो नाजागोन केरित नार्जारिया लिरदों लाइफां बिलाइ होदोब्रा बिदिनो खामग्लिजोबो आब' नाफामजोंसो होनानै दुमनांगौ जोंनाबो खनसे लाइफां बिलाइ होना दुमनाया बिदिनो खामजोबदों जिखुनु बिलाइखौ फाननानै होदेरनाङा माने खामानिबो जादोंमोन ना जोंहा बेखौनो थाल मोनस्लाबासै बेखायनो आगै दे मालाबा नेक्स्ट टाइमाव ट्राइ खालामफिनसै राजा बसुमतारी आब'आ माला हाबा जागोन आगै आं बिनि कमेन्ट्सखौ आंनाव बे माने नोंथांमोननि बे कमेन्ट्स आंनाव रिप्लाइ गैया साबित्रि बसुमतारी आब' नोंखौ जोंहा बाजै बायदि नुथारो बा थेंक इउ नोंसिनि बाजैयाबो आं बायदि आरोना आगै इउजार IM3 आरिवा लिरदों मा फनजों भिडिअ खालामो आब' आरो मा एपजों इडिट खालामो आङो बिदिनो बिथा एप बेबायदिजों इडिट खालामो आगै ओमफ्राय फना आंना दाम खमनिसो आं खिथानो लाजियो सुमित्रा बसुमतारी लिरदों सिनियर बाबो जा फसायरा आं नोंखौ कुइसना आंना बेनो दे गुमै जागोनो गोनाङा मा मावो मालाबा खिन्थासिगोन आगै बिनि कमेन्ट्सनि रिप्लाइखौ सनालि सयकिया मा ना बिलाइ आं नुफेराखै आब' गान्दा गागेबना आगै खर'आव सु गोनाङा बे सुजाता ब्रह्म ओइ आब' नोंसिनि आब'ना मा गामि आगै सुजाता ब्रह्म जोंनि आब'ना दतमा गसखाथा होनो मनज बसुमतारी हे आब' नों बबे गामिनि नोंस्रा न'आव सानैल' नामा औ आगै आङो क'क्राझारनि ओमफ्राय जोंहा न'आव सानैल' लाबरनियना लिरदों आब' बड' फरायनाय ना इंलिस फरायनाय ओमफ्राय आब'नि फादारा मा मावोमोन सिगाङाव आङो बर' मिडियाम फरायनायसो आगै ओमफ्राय जोंना बाबाया सिगाङाव जेबो मावखायामोन करुणा नार्जारी लिरदों आब' हेलौ सना हेलौ आगै करुणा नार्जारी रजलिन बाग्लारी आब' नोंना फेमिलियाव सोर सोर दं आगै जोंहा फेमिलियाव आइजों आंजोंल' इउजार किउब 5 लिरदों ओइ जासुलि होननानै कबिता स्वर्गयारी थेंक इउ स' माच आगै कबिता स्वर्गयारी ओमफ्राय रश्मि ब्लग अफिसियेला लिरदों आब'ना बयफ्रेन्ड दङना गैया प्लिज रिप्लाइ आब' आगै आंनाव बे कमेन्ट्सनि रिप्लाइआ गैथ'वा अनजालि दैमारि नोंस्रा न'आव सोर सोर दङ बिमाखौ मानो दिखाया आरो बिमाया मानो बिदि रागा जानाय बायदि गोरा जोंहा आइया बेबायदिनो रायलायो आगै ओमफ्राय बिदि एखमबा रागा जोंनायाव रायलायखायो आरो ओमफ्राय ओरैनोथ' गुरैसो सरि जुदि नोंसिनि माने नोंथांमोना गोसोआव बोरैबा मोनोबा
आङो नोंथां आंनिफ्राय सरि बिबाय ओमफ्राय बेबायदि रागाजों रायलाया बिदिनो आरो रायलायनायानो माथो होनबावनो सरजित दैमारिया लिरदों आब' नों नाफाम बाथोनखौ लांदां होननायखौ जि मिनिखाबाय आंबो जा आफसोस थादों आगै जानो इउजार OX1 आ लिरदों सिसा बेसे फरायनाय आङो एसेल' फरायनाय आगै इउजार HZ3 आ लिरदों आब' सना अनलाजों दाउ जानाय लाबो जागोन दे आगै ओमफ्राय बिनो लिरबावदों आगैया आब' नोंस्रा न'आव सोर सोर दङ ओमफ्राय आब'आ बेसे फरायो आब' प्लिज आंनि रिप्लाइखौ हो जागोन दे आगै इउजार HZ3N या माने आगैनि कमेन्ट्सआ जोंहा न'आव आइजों आंजोंल' आगै ओमफ्रायो आङो एसेल' फरायनाय ओमफ्राय आगैनि कमेन्ट्सखौथ' रिप्लाइ होबाय ओमफ्राय पिंकु ब्रह्म आगै नोंनि बयफ्रेन्डआ सोर आब' बुंदो ओमफ्रायो आब' नों फिउचाराव मा खालामनो सानो लाइफआव आङो फिउचाराव बिराद माने बायदिसिना सानदों जाहाथे आङो लाइफआव साक्सेस जालांनो हानाय बायदि आं खामानि मावलांनो हायो बेखौ सानो आगै हिमानि दैमारिया गोथाव जाथारो होननानै बुंदों माने आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनथारो बिथाङा थेंक इउ स' माच हिमानि दैमारि निहारानि बसुमतारिया लिरदों बिनानाव नोंना मोजां मोननाय दङना गैया ओमफ्राय आङो निहारानि बसुमतारिनि कमेन्ट्सखौ सिस्टारनिखौ मालाबा होसिगोन रिंखांसा दैमारि अमाजों थास' बिथराइ ओंख्रि संनाय भिडिअ लाबो सिस्टार जागोन दे रिंखांसा दैमारि आगै निर्मालिस ब्लग आब' नोंस्रा न'खराव सोर सोर दङ मिथिनो लुबैयो आगै निर्मालि ब्लग्स जोंहा न'आव आइजों आंजोंल' कमल बर' आब' नों रादाब फरायनाय बिथनखौ बेसेबां मोनो मासाव प्लिज खोन्थाहर आगै आङो रादाब फरायनायनि सेलारिखौ एसेल' मोनो आंनि देलायनायनि आन्था ओमफ्रायो कमल बर'आ लिरदों आब' नों रादाब फरायनो बोरै मोना आगै रादाब फरायनो खस्थ'यैसो मोनदों मा होनबावनो खस्थ' दंना सब खामानियावनो दैमु ब्रह्मआ लिरदों गान्दा गालासो होनो बे नाखौ फ्रेन्ड गान्दा गालासो होनो ओमफ्राय जोंहा गान्दा गागेबसो होनो थेंक इउ स' माच फोरमायनानै होनायनि थाखाय कपिल बाग्लारि गोथाव जाखायो अनजिमा बर' सिस्टार नों बेसेबांसिम फरायनाय आङो एसेल' फरायनाय सिस्टार माने आंनि आन्था आरोना ओमफ्राय रिना बसुमतारिया लिरदों नोंनि आइखौ भिडिअआव लाबो आगै जागोन दे रिना बसुमतारि कृष्णा रामसियारिया लिरदों आब' ओंख्रि संग्रा सारायखौ बोरै गुफुरै लाखिबाय थानो हायो जोंहा माथो फुराना जाबानो गोसोम जायो जाखायो आगै गेसाव संबाबो बेबायदिनो लासैनो फुराना जालांनाया जालांखायो गुफुर जाखाया साराया जेबो नङा ओरैनोथ' मानजियोना मोजाङै साफायैनो जायो थेवबाबो जायोना जेबो नङा आगै सिन्था खालामनाङा जोंनाबो बिदिनो मोनसेया गोजामा जोंनाबो बिदिनो राजिब बर'आ लिरदों नाइस आब' सना गोथावथार नुदों लुगैदोंना आगै जतिन्द्रा नार्जारी नोंना मा गामि बिनानाव आंना मख्रापारा मेसि नोंहा बयफ्रेन्ड दङ नामा बा बयफ्रेन्डल' सोंथारो गावस्रा इउजार NM9 आ लिरदों जौखौ एसे दोन आब' आंबो लोङो गावहाल' लोंबाय थायो हारसिं आं लोङा आगै गेमार किं 552 आ लिरदों नोंनि फेभरेट ओंख्रिया मा आब' आंनि ओंख्रिया अमा बेदर आगै आंनि एकदमबारे आं मोजां मोनथारो अमा इउजार ZF8 आ लिरदों आब' नों मा जब मावो आं ओरैनो पार्ट टाइम जबसो मावो आगै F मोसाहारिया लिरदों नोंना मा गामि सिस्टार आंना गामिया मख्रापारा ओमफ्राय ध्रुबा जयथि रामसियारिया लिरदों आब' नों बहानि आरो मा जब मावो न'आव सोर सोर दङ आङो क'क्राझारनि आगै ओमफ्राय आङो ओरैनो पार्ट टाइम जब मावो ओमफ्राय जोंहा न'आव आइजों आंजोंल' रिन्दाव बसुमतारी आब' नोंनि बयफ्रेन्डआ बबेनि आंनाव बे कमेन्ट्सनि रिप्लाइआ गैया आगै मालाबा टाइम लानानै होसिगोन दे इउजार XO7 आगैया लिरदों आब'आ इउटुबनिफ्राय बेसेबां रां मोनो प्लिज खोन्थाहर दे नेना थाबाय जागोन दे आगै कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होगोन आङो इउटुबनिफ्राय दाबो सेलारि मोनथ'वाखै आगै माने माखासे प्रसेसफ्रा माने जादोंबाबो फैसानि आर्निंनि टाइमाव एसे माने बेले बेजे दंबावो मोनबा नोंथांमोननो खोन्थागोन बिनय बसुमतारिया लिरदों गोथां फुननाया फाब नांसिगोन नों सरि जुदि बेबायदि गोरोन्थि मावफ्लांबायब्ला सरि दे सोरां बर' आब' नोंना गुमै दङना गैया गावस्रा बिदिखौल' सोंथारो आंनाव बिनि एन्सारा गैया आगै सन्जिता बसुमतारी आब'आ बानलु बाथोन जाबाय थायो उदैया आलौना आलौआ आब'आ ना मा गामि बानलु बाथोनखौ सानफ्रामबो जायाना आगै बेखायनोथ' उदैयाथ' आलौथ'वाखै ओमफ्राय जोंना मख्रापारा गामिया आगै नेरसोन बसुमतारी नों गसखाथियाव माला फैगोन बाजै नोंखौ नायनो लुबैदों मोजाङै नुफेराखै गसखाथियावथ' आङो थांथ'नाय जानाय नङा ओमफ्राय दे मालाबा लोगो मोनगोन माबेबा खामानिफोराव ने लोगो मोनगोन मालाबा बिखि गयारि आब' नोंसा न'आव गासै साबेसे अननानै रिप्लाइ हर जोंहा न'आव आइजों आंजोंल' दङ आगै ओमफ्राय आब' दङमोन बिहा हाबा जाबाय ओमफ्राय सम्राट सरगयारिया लिरदों आब' नोंनिफ्राय मोनसे सोंनाय आब' नोंनाव बयफ्रेन्ड दङना गैया आब' खोन्थाहरदो आब' आङो बे कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होनो हाथ'नाय नंला आगै सरि आगोमा बसुमतारी आब'आ बबेनि आब'आ मा मावो न'आव सोर सोर दङ आब' आगै आङो क'क्राझारनि ओमफ्रायो आङो पार्ट टाइम जब मावो ओमफ्राय न'आव जोंहा आइजों आंजोंल' माइनाव सरगयारि आब'आ मा मावो आरो बबेनि आङो पार्ट टाइम फिसानो जब मावो आगै ओमफ्राय आङो क'क्राझारनि सुलेखा 1609 लिरदों आगैया नोंनि बाबाया मा मावोमोन थैबाय नामा
आंना बाबाया जेबो मावामोन ओमफ्राय दायो बाबाया जोंना गैला लिमा ब्लग 99 लिरदों बाथोन देग्रा थबसि दङना गैया आखाइजोंसो हेख्लायो बाथोनखौ थबसि दङ बाथोन ओमफ्राय बाथोन देग्रा थबसि दङ ओमफ्राय सिफ्लेनानै जानो मोजां मोनो आरो बानलुखौ बेखायनो आखाइजोंबो सिफ्लेनानै जायो थुनलाइस्रिया लिरदों दिनैसो खोनादों आं आब' सना गान्दा गागेबना ना मा होनो बेखौ बहा मोनो खिन्थालाय आब' आगै बे गान्दा गागेबनाखौ आयाबो बाजाराव थांनायावसो बायनानै लाबोदों ओमफ्राय दैयाव मोनो मालाबा बांद्राय माने एभेलेबेल नङा आरो मालाबाल' मोनस'नो राकेश बर'आ लिरदों आर इउ सिंगेल सना आङो बेफोरनि कमेन्ट्सखौ मालाबा होसिगोन गाज्रि दा मोनसे दे सरि ओमफ्रायो दायोथ' होमबा बयनिबो कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आङो होजोब्बाय बायदि मोनबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि अबेयावबाफोर जुदि थासनबायफ्लांबायब्ला बयखौबो माने सोरनिबा कमेन्ट्सआ जुदि थासनबायफ्लांबायब्ला आङो सरि बियो बयनावबो आङो माने रिप्लाइखौ आं होजोबनाय बायदि मोनबाय जुदि सोरबाफोर थालांदोंब्ला सरि बिथांमोना गोसोआव माने बिदि साननो नाङा जे सनाया आंनो रिप्लाइखौ हरासै दासान रिप्लाइखौ आङो होजोबनाय बायदि मोनबाय जुदि थालांफ्लांबायबायबा सरि जायफोरना थालांदों बिथांमोननिसिम आङो सरि बियो सरि जुदि कमेन्ट्सआ माबायाफोर थालांबायबायबा ओमफ्राय दायो होमबा नै सानाबो मोनाबाय ओमफ्रायो कमेन्ट्सनि रिप्लाइखौबो आङो नोंथांमोननिखौ माने होजोबबाय बायदि मोनबाय ओमफ्राय जुदि थासनबायफ्लांबायदोंब्ला आङो निमाहा बिबाय गाज्रि मोननो नाङा दे रावबो ओमफ्राय दायो होमबा दिनैनि ब्लगा बेवहायनो दोनथ'सै नामा नै आंना बिबाराबो जि मोजां मोदोमलायबावदोंसो जा मोजां मोदोमदों ओमफ्रायो होमबा दिनैनि ब्लगा बाहायनो थाथ'बाय लोगोफोर आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसैलाय जानायजों जायोना माबे ब्लगनि गेजेरजों फैयो मालाबा आरोबाव लोगो मोनफिनसैलाय ओमफ्राय बेबायदिनो आङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ सम बेबायदिनो रिप्लाइ होबाय थासिगोन एबारनिफ्राय नोंथांमोना आंनो कमेन्ट्सखौ मोजां हरबाय थाबानो जाबाय ओमफ्रायो बिनि थ्रुयै कमेन्ट्स नायनानै आं नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन होमबा दिनैनि भिडिअआ बाहायनो जोबथ'बाय बयखौबो बाय बाय मोनाबायना साना